आं खर'सो जागोन ना बाथा बे नाखौ माबा होनबावो बे माबे बिदै ना बाथा मोनसे हरनै खोस्लिनि उनजोंसो एरलाय लोगो ओइ बोरो खान्थाल बेगर जिरग्राया दे जिरदो माबा सबाय बिमाजों आलु माबाखांबाय आङो दे माबार जिरना हरद' संसै बेजों संगोन बेजों आलु सबायजों गोलाव गोलाव सादों आङो आलदा रोखोमनि संदों ना खर' मिथि जानाय रोखोमसे nanti kita nak buat apa ini ambil albera yang sampai habis itu sampai pasti so nanti kita nak buat ada ini macam mana guys like comment jangan subscribe Sobai लाबोदो एवखांबाय ओरैबो होबा खोमसि ओरैबो होबा खोमसि एवखांबाय बेखौ फ्राय खालामबाय नैबेखौ दा उनाव एवनोसै दा बेखौ एवग्रोना लानोसै आखिनि जालायबायलै सरि गाइस आखिनि बेजोंनो नाखौ माबा होनबावो ना आं मिथिला जोंनिथिं ना बाथा होनो आरो बेखौ ओइ माबि बे माबा जिबथा माबा ya yang makan dong yang makan dong dah haber ओंखामसो बादामखौ आंबो जायो हारसिं दाजाखा दुनुराम या मैं बंद करती हूँ अंधेरा देखने के लिए माफी चाहता हूँ आज कम सीने तक आए सो भी देख आज में लगना कैसे बिकेरा वो घूम रहा बोले बिकेना ना मम्मी तमें एंजॉय अपने ना हो मम्मी तमें एंजॉय अपने ना हो मुझे बच्चे थाओ apa sih berenggalah kamu siapa ai dai ikut dia ang buat apa saja deh tak kira kan roh Telegram lagi masuk tahu belum dia asin nale
गेब्लेबावाखै दोनथ'नांसिगोनसो आङो so guys गेब्लेबाय नै और मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू वेरी मच दोस्तों पता नहीं शुक्रिया अदा कैसे कहूँ आप लोग को मेरे साथ देने के लिए बस ऐसे ही साथ देते रहो फुल वॉच करते रहो प्लीज़ जाबाबो जायाबाबो हगारसाबबाय थायो अननानै प्लिज नायसाबबाय था नोंथांमोना बादामखौ जाबाय नामा दाजा बादामखौ जाबाय जायाखै आंबो जागोन दे र' ओंख्रि संदोंना नै आलु सबायबिमा गोथाव मोदोमलायबाय मैं देने वाली हूँ पानी ओए ठीक है नहीं करो कैसे बकला ढाकनी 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 खोबथ'बाय एबार बेखौ एवनोसै गरनै गरथाम खान्थालफोरखौ भाजा जानोसै फ्राय दे बेखौ फ्राय बेनिफ्राय नैबे दंबावो आलुआ रुइबायमोन नै एबार ना होनोसै नों गेलेखांबाय नों गेलेखांबाय जाम्फाजों 1 2 3 4 5 6 जेरावबो थांनोसै गेलेनो थां गेलेनो आंनियाबो संदों थां मानसिया दामना थोद सासे जाजां खौ गाबोन जानो दोनबाय बेखौ गाबोन जानोसै गोदौथोंसै एबार ओरैहाय दङ सयाबिन नङा ना बिदै खान्थाल बेगर भाजा आंनि मामि ना खर' भाजा आंनिया ओइ गोथाव गोथाव आंनिया ओइ सोरनि बे बिदिया सो गाइस आंनि ओंख्रिया मोनबाय नै रेडी हो गया ये देखिए यम यम देखिए मोनबायानो लोगोफोर बिदिब्ला आङो भिडिअखौ डिएन खालामसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन नै सो बाय बाय गाइस लव यू ऑल एंड नेक्स्ट वीडियो में लोगो मोनफिनसिगोन सो एसेयावनो दोनसै आङो ओइ बादामखौ लाना थांबाय नोङो दाजा यम यम लाबो यम यम ओरै खोमसि जायोना नै अंधेरा है अभी रात का समय है ना इसलिए सो अंधेरा देखने के लिए माफ़ी चाहती हूँ बादाम कौन खाएगा बादाम लाबो बादाम आई सोरां गिलो बादाम कौन खाते हैं बादाम कमेंट सेक्शन में लिख के दीजिएगा। चलिए दोस्तों